हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै दोंसे शायरी भिडिअ लानानै फैदों। शायरीखौ लिरनानै हरदों रंगिना खाख्लारी, डिस्ट्रिक्ट उदालगुरि, रौता गेरुआ। बिथांजोआबो सासे इउटुबार। बिथांजोनि चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोना बयबो थांनानै चेक आउट खालामना नायहैदो आरो साबस्क्राइब खालामना सापर्ट खालामलायदो। दानिया फैदो बिथांजो हरनाय शायरीखौ दान्दिसे सम आंजों लोगोसे खोनासंलांफादो। नों मोनथिगौ ना सना, बै समाव जेब्ला जोंनि अनज्लायनायनि गेजेराव गुबुना हाबफैदोंमोन, अब्ला आंनि बिखाया बेसेबांदि खामग्लिदोंमोन। नोंथ' आंखौ बुंदोंमोन सना, नोंनि अनगा आं गुबुनखौ लाया। नाथाय दिनै आंखौ थगायना गुबुनजों बेरायखुमाना नोंनि गोसोआ सोलायलांबाय। दासान्दै नों गुबुनजोंसो खुसियाव, नाथाय आंखौ नों मेगनाव मोदै आरो खुगायाव खुदै खालामना गालांबाय।